मानो हगारनांगौब्रा एथ' गोबावनि उनाव लोगो मोनदों दखानफोराव चावमिन मम' जाहैनोबा आंहा फैसानि आंखाल गैया आजिखालि जासाबबाय आङो मानो जायाब्रा जाहैनि आरो नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होलांदो आंनो जांगिला नों मा फाल्थु मोनदों नामा आंखौ फाल्थु मोनाखैलै आं नोंखौ दाबो गोसोथोयो रांखावरि नङाबा आंजों दानो दिनैनो आंहा हिनजाव गैयाथ' आंखौ मैथास्रिया गैला गनायना लाला खोमा नांलानो बेनिखायनो नोंखौनो आं लाफिनसै खोमालै सोब्बाना होगोन नोंखौ जांगिला नों आंखौ फाल्थुसो सानना लाखो ना मासो सानना लाखो फाल्थु सानाखैलै आं जेबो नङाबा सानैबो मोजाङै संसार जालांसै नों नोंनि हौवा आरो नोंनि फिसौफोरखौ टेनसन लानाङा बिसोरथ' दा देरबायानो नङा होमबा बिमानि जेबो गोनांथि गैला बेनिखायनो नों आंजों थुदो नों माबायदि मानसिमारलै जांगिला हा आं नोंजों थांनो नोंथाङा आंनि आइ बांबुलिखौ बुथारनानै नों आंखौ बिदिसो बुंनो फैदों नोंखौ बाराबा आं नोंनि फिसाजो बांबुलिखौ बुथाराखैलै बेलाय आंनिबो फिसाजो बायसियानोमोन ना आं मानो बुथारनो दे नों बुथाराखै सोरखौ बुथारनो आरो आंहाबा मा टेनसन नोंखौ लोगो मोननानै बांसिनसो टेनसन मोनबावबाय आं साला आं नोंखौ थैबाय होनना सानदोंमोन दासिमबो थैनो रोङाखै हामालै बेफोरबायदि बुंनो सना ओइ लाजि गैयि नों आंखौ सना होनना बुंनाङा दे आं नोंखौ जुलि लागोनलै रांखावरि आं नोंखौ जुलि लागोन नङाबा नोंखौ दिनैनो लांनि आजादि जयै जानो हागोन आंजों मास 20,000 खामायो आङो आजादि उन्दु जाबाय थानो हागोन आरोथ' जों सानैल'सो दिनैनो लांगोन आंहा रुम दंखायो थां सोबाना होगोन मोनथिबाय हगार आं थांसै नों बायदि फाफ्लि मानसिजों रायज्लायबाय थाना लाब गैया आंहा आरो खोनासं आंहा फेमिलि दंखायो मोनथिबाय आंहा हौवाबो दङ फिसाबो दङ नों आंखौ हाजार मोननो लुबैबाबो आं नोंजों थाङा मोनथिबाय आरोथ' नों आंनि आइ बांमुलिखौ बुथारबावदोंसो नों बायदि मारदारार मानसिजों थांगोन आङो आरो आंखौ नोङो मालाबाबो माथो होनाङा दे नुबाबो मोनथिबाय थां नोंखौथ' नागारनायाव गैया आं नोंखौनो जुलि लाफिनगोन रांखावरि आइ लाभ इउ सना आं नोंखौ दाबो गोसोथोयो दाथ' दिनै नोंखौ लोगो मोननानै गोसोआसो माबा दब गाबगासिनो नोंखौ लाफिनगोनलै आं रांखावरि नोंखौनो लाफिनगोन माथो मानसि बांसिनसो गावदांदां सिख्ला जाना दङलै समायनाबो जानानै दङ नोंखौ आंजोंसो मिलायोलै रांखावरि मोनथिबाय नोङो आंनिसो इसोरा नोंखौ आंनि थाखायसो हरखादों नोंखौ मालाबा बिसा खालामनांगोन माने CID खालामनांगोन नों अबाव हाबा जादों अबाव हाबा जायाखै नङाबा दायोनो आं बिनि उन थांगोन खोमा अबाव थांखो मानसिया अबाव बैजा थांदों माथो खिथु उन थांनि बिनि न'आ अबा बिनि हौवाया माबायदि माने आं बिनि हौवाखौ सिनायना लानोसै एथ' बिस गोनां एम्फौ हरनासो आइया बेफोरबायदि जाना थाबाय मा जागोन जुदि आइया हामाबा आइया जुदि थैयोबा मा जागोन बे जिउआव ना बिमा गैयाबा जेबोआनो गैया बिमा बायदि रावबो अननोनो हाया मा जागोन दिनै आइया जुदि थैयोबा आं सोरखौ आयै होनना गाबज्रिगोन इसोर भगबान आइखौ बुथारना लांना लागिबा आंखौनो बुथारना लां बिमा गैयाबा बोरै थागोन आं बोरै थागोन आइ गैयाबा आइनि बायदि रावबो अना आरो अननो हाखायाबो मा जामारगोन आइया थैबा आंहा मा जामारगोन बिमा गैयाबानो सेस जाखायो फिसाफोरा माला हामगोन आइया आंखौ दाबो उन्दै गथ' बायदि अनबाय थायो गस्ला मानि सुना होयोमोन नाथाय एम्फौ अरनानै मानो बेफोरबायदि जाना थाखो माथोखौल' जेनथेन होनो हायो थाबायनो मोजाङै हाया बे बुहुमाव आइ गैयाबा आं बोरै थागोन बेखौनो जानै बोरैबा मोनजोब्बाय आङो आइनि जायगायाव आंखौ बेफोरबायदि खालामबाबो जागौमोन ना इसोर आंखौ हरबाबो जागौमोन एम्फौआ आं बोरैबा मोनसोयो आं बोरैबा मोनग्रा जाबाय थानोनो सुखुला आङो ओइलाय माथो गायदेसो गायदे अम्बिखिना मायो मा खालामफैदो नों बेयावलाय आरो गायदे नोंसा लोमजानाया हामबायना एसे हामाखैलै अम्बिखि हामाखै बेखौनोथ' बिराद टेनसन आङो आइया जुदि थैयोबा मा जागोन दे आंहा मा जागोन गायदे मानो थैगोन दे हामगोन थेवब्लाबो आं बिराद गिनाय मोनदों माला हामगोन आइया आगिबा आंनो बेफोरबायदि जाना थानांगौमोन आइया बायसान्स जुदि थैना थाङोबा मा जामारगोन आंहा आं बेखौनो सानै बिराद टेनसन जाम्बि जेबो जाया नों मानो एथ' टेनसन लादों हामगोन लासैनो हामलांगोन ना
दाथ' मुलि हरदोंना डक्टरा हामलांगोन लासैनो बिखि बे बुहुमाव ना बिमा गैयाबा जेबोआनो गैया बिमा बायदि रावबो अननो हाखाया औ गाव गावनि असे बिमाया बुहुद बेलेग जायो दाथ' आंनिया असे नङा देनाय नोंनाथ' बिमाया नोंखौ आगोल होखारस' हरदोंमोन दा फिसालाया नागारना थांनायखाय दा नोंखौ नांगौ जादों नङाबाथ' नोंखौ बारा अनाना बियो औ थेवब्लाबो दा एसे अनो जमुना आब'खौ खबर लायाखैबा नोङो नोंनाबो बिराद गोरोन्थि जादों दे जमुना आब'खौ नोङो केयारखौनो खालामासै औलै गायदे माथो बुंबावनो आरो जियानो जाया मानो आइया माला हामगोन आं बिराद टेनसन दे हामगोन दे थांसै र' न'आव आं बेयाव गाबनोसो फैदोंमोन मिथिदोंना ओजों न'आव गाबनो हाया आं लाजियो बिसिनि सिगाङाव गाबनो बेनिखायनो बेयाव फैदोंमोन आं गाबनो गाबनो ओंखारबाय दङ आं बिमाखौ बेफोरबायदि नुनानै बिमा गैयाबा बोरै थागोन आं सोर आंखौ गायदे आइ गायदे होननानै लिंगोन बिफा दङ देनाय थेवब्लाबो बिमाया एसे आलादासिन जायो बिमाफोरा बांसिन अनो बिफाफोराबो अनो देनाय थेवब्लाबो बिमाफोरा एसे बेलेग जायो बिफाफोरनो गासिबो बाथ्राफोरखौनो शेयार खालामजोबनो हाया नाथाय बिमाफोरनि सिगाङाव शेयार खालामनो हायोना माबा मोनसे जाबाबो नंगौ नंनायालाय बे नापेया धै आंखौलाय मा फसायमारो ना मायो दहायल'सो माथो रायज्लायदोंमोन नै आरो हरबावबाय आं बायोलै बेफोरबायदिबा गाज्रि मोनजानो गिनानैसो दहायो आं रिसिभ खालामबाय दे हरदों खेबसे हरदों जेबो नङा दे आरो हरबावबाय आरो गाबोनबो हरबावगोन खोमा बिदिनो फन हरबाय थाबा सेसलै ओइ बाराखौबा आं ब्लक खालामना दोनगोनलै सिख्ला मानसियानोखि सोरबा बिदि सेंग्रा मानसिनि सिगां फन हरबाय थाग्रा आंथ' नापेनो फनखौनो हराबो आरो बारा केयारखौनो खालामाखै गावगायासो माबा सिगां हेलौ मा खालामदों सेलब्राय दङ ओरैनो ओंखाम जाबाय औ जाखांबाय ओमफ्राय माबाफोर बुंनो दङमोन नामा जेबो बुंनो गैया ओरैनो फन हरदों खबर लादों अ मा गाज्रि मोनदों नामा आं फन हरनायखाय मोनाखै दे मानो मोननो आंलाय गाज्रिसो मोनदों नामा ओरैनो खबर लादों र' आंहाबो रावबो लोगोबो गैयाना रायज्लायनोबो रावजोंबो बेनिखायनो नोंनो हरबाय आरोना दे होमबा ना नापे माने आङो सकआव थांनो नागिरदों र' सकआव मानो ओरैनो हाथाय खालामनो थांनि र' माबा मैगं थाइगंबो गैया जादोंना दे होमबा ना दे होमबा उनाव रायज्लायगोन ना दे हरबानो जाबाय नों सम मोनबा दे दे होमबा बाय उनाव रायज्लायगोन दे है माबा आरो उनावसो हरबावनांगौनो जमुना बाजैनि बिनानावखायसो रायज्लायदोंलै आं नङाबा दाननासो होगौमोन दसे उन्दुनोसै दे बेखौलाय आं ओरैनो थगायदोंसो हे रायज्लायबाय थानो हायो नामा रायज्लायबाय थानो बायोलै आङो बेथ' आरो हरबावगोन खोमा दायो नङाबा गाबोनफोर बिदिनो माबा होननानै थगायबाय थानांगोन बेखौ नङाबा रायज्लायबाय थानो नागिरगोन बियो दहायबो बा फनखौ दोननोनो नागिराखै आधा घन्टानि बारलांदोंलै ओमफ्राय आंसो उनाव दोन होनबासो थाङाबाबो जागौमोन खोमालै दिदोमजों आंहासो लेथा नांबाय दा रिसिभ खालामालासिनोबो थानो हाया गाज्रि मोनजानो गियो दे जायाखै नामाय नोंनिया आंनिया जाबाय थौ जाबाय बालाय आइया उन्दुदोंसो ना मायोबा आयै जोंफोर थांसै दे थां मोजाङै थांबानो जाबाय आयै ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनजोबखादों दे आङो नों खुरना जानो हागोन ना हाया जुदि नों खुरना जानो हायाबा आं खुरना होलांनोसै दे हागोन दे थांदो नोंसोरहा गोबाव जागोन जायार' बारा टाइम जाथ'वाखै लासैनो थांबाबो जायो दे होमबा रावनिबो हाबा मोनजाथाराखैमोनहाय दिनैसो मोनजासिगोन आंहाबो बेसेबा गोबाव जाबायमोन हाबा मोनजायैया आंबोथ' थांनो लुबैदोंमोन नाथाय अबाव थांबावनो बुरै देहा हायाबो ना दे आयै नों थाङाबाबो जागोन दे थां आंखौबो लिंहरदोंमोन थांनो हाबाथ' थांनो हागौमोन दा नों हायाना आयै दे होमबालाय जों थांसै खुरना जानो हागोन ना आयै नोङो हागोन दे हागोन खुरना जानो हायो दे होमबालाय थांसै जोंफोरो दे थां मिनिगोन मानसिफोरा दिनैबो मिनिगोन सानैबो जरायैनो थांबाय दा हाबा जानो सिनायहोनाय मानसिफोराथ' मिनिगोनलै नंगौ मोजाङालाय मोजां खिंख्रिया थेवब्लाबो सानसे समाव जों बियानिसोमोन बियानियानो माबा बिहामजोसो जाना थाबाय दाखालि बावैबो गामियाव ओंखारलांबाय
आंखौसो बेसेबा बुंबायहाय बिसोरनि थाखाय गामियाव ओंखारलांनोबो हाया दा बिसोरनि सिगाङाव रावबो बुङाना रावबो बुंनो हाया आंनि सिगाङावसो बुङो आब' ए नों फैदों दे जिराय मा खोनादों आं बेफोरखौ हामा रामसिंहा बिखुनजोखौनो हाबा खालामना लाबायनो माथो बेखौनो खोनानानै खबर लानो फैदों आं बेखौ माथो बुंबावनो आरो थेवब्लाबो आब' नों बादा होनांगौमोन ना बिथिंजाय अनसुमैयाबो बिमानैखौ हाबा खालामबाय थाङै थुङै बै गांजेमा गोसोम रानिनि बिमाखौसो हाबा खालामनो मोनबाय होनबा रामसिंहा जों नागिरा नङा नागिरगासिनोमोन ना खैनाखौलाय मोनगौमोन सानसेबाबो बेलेग आं दा मा बुंनो आंनि खोथाखौबोथ' लायाना बियो बिखुनजोनि अनगा रावखौबो नाङानो मा होनबावनो आरो आंहानो खाफाल गाज्रिहाय लासिंसिं गामियावबो ओंखारलांनोनो हाया आंखौसो बेसेबा बुङो लाजि फोनाङो लाजि फोनांगोनथ' आरो मा जाबाय दङ नोंसाबो हा आंहाबो खोनानानै लाजिनाय मोनदों आरोहाय अबाव नोंनिया बिहामजोआलाय नायनो फैदोंमोन आं खोनानानै गैया मालाय हाबा जानो थांदों सानैबो बा रामसिंखौबो मानिनांगोन दे आरो एसेबो लाजिनाय गैया होनबा बिहाबो बिखुनजोखौनो हाबा खालामना लाबाय हनै दा आरो हाबा जानोसो थांबावबाय आंबो रायदोंमोनहाय बादाबो होदोंमोन नाथाय उनाव मा बुंबावनो आं बुंबाबोलाय अबाव मानिनो थेवब्लाबो बिदि जानाङामोनलै आब' है बिराद लासिंसिं मोनबाय आं मानसिफोरा जोबोद मिनिमारो नोंसाखौ आब' जों गामियावबो खोनाहैदोंना सोरबा सोरबि सिनाय हाग्राफोरा मिनियो आरो बेनोथ' गामियाव ओंखारलांनोनो लाजिबाय आङो बै फाफि सानैखौबो सोंहरो बिसोर सानैखौबो सोङो दा बिसोर सानैबो हाबा जानानै बिराद खुसि खिन्थु मा जाबावनो नोंसाजोंबो दे माथो खालामबावनो आरो जानो लागाया जानानैनो थांबाय बुंनानै जेबो लाब गैला बै जांगिलाखौ लोगो मोननानै गोसोखौनो बोरैबा मोनबाय दङ आं फाग्लाया साला फाफिया आंनि आइ बांबुलिखौबो बिनो बुथारदोंमोन खोमा मिसाखौनो आत्माया जादों होनना बुंबाय थायो आरो लाजि गैया आंखौ हाबा खालामनोसो ओंखारबावो आंना हौवाया मोनथिबा मा सानगोन दे आं खिन्थायाहाय हौवानो अबावबा आंखौसो सन्देह खालामगोन बेखौ गोसोथोयो होननानै आं बुङा बेजों रायज्लायनाय लोगो मोननाय बेफोरखौबो जेबो बुङा आं माइथ' लाजि गैयि मानसि आंखौ सनासो होनना लिंबावो एसेबो लाजिनायबो गैया आंहाबा मा टेनसन नोंनि थाखायनो नों आंखौ मोजांखौनो मोननाङामोन जांगिला नों आंखौ गोसोखौनो थोनाङामोन बै फाग्लाजोंनो आंनि संसारा मोजाङै थांगौमोन दासिमहालागै बेथ' आरो साख्रि आल्लाबावसोमोन बे जांगिलायानो सेलुरायनो लागायजोबना होदों बियो आं दासो बुजि मोनबाय नङाबा सोर लागायना होनो बेनो ओइ आंनियाबो सिङा हामला खोमालै बिमा बिजिखौनो लानो थांनांसिगोन औ बेफा सेलुरायनो आंनि बागै गाज्रि सोर लागायना होदों आं दासो मिथिबाय सोरो माने दङ दे सासे मानसि नों सिनायनाय नङा आं सिनायनाय नङा मानो सिनाया जानो नों सिनायोबा जेनेबा बै जों गामिनि आइमोन गामिनि एकदम नंखाय लागायना होदोंलै आंलाय आंनि फिसाजोखौ मानो बुथारलाबायनो दे मा बुंबावनो आंलाय आरो नोंथ' आंखौ बुथारोखौनो सानबाय थायो खोमा सोरबाखि बिमाया बुथारनो हायो नामा बेसे बुंबाय थानांगौ हाया हानायालाय होमबालाय माथो आरो नोंथां नोंबो बिजि लानो थांदो बिदि नों थाबाय थानाङा औलै आं दसे उन्दुहैबावनोसै एकदम मार सादो दिनै बेलासि थांनांसिगोन आं बिजि लानो थां मोजां खालामना ला फाहामना ला आरो आं बिदि हाथायफोरावबो थांबाय थाला नों थाबैनो फाहामना ला आं खिन्थु सक हाथाय थांबाय थानो हाया रलै फाहामना ला होनबानोखि फाहामना लानो हायो नामा मानो हाया बिजि लानो थां आरो थांगोन र' दा बेलासि थांगोन बिफा आं एक्स हौवाखौ लोगो मोनदोंमोनलै एक्स हौवाखौ बै साला फाफिया थैबाबोथ' जायोमोन ना मानो थैनो रोङाखै बियो आरो जेलनिफ्राय गनानै आरामसे फैसा 20,000 बावसो खामायबावदोंलै फाफिया साला आंखौसो डिस्टार्ब होसिगोन खोमाहाय बियो दा मालाबा हाथायफोराव थाङो सकफोराव थाङो आरो जोंनि खाथियावसो मोनदों होनबा बियो जोंनि खाथिनि सकआवसो सोरथ' खामानि होखोलै बेनो आरोथ' बेखौ पुलिसा नागिरदोंमोनलै बुहुद बोसोर जाबायना आरो बिनि थाखायनो पुलिसफोराबो अबाव बेखौ नागिरबावगोन आंबो आरो केस हैनोबो बोरै हैनो बेदरजों बिराद टेस्टि बिराद माने हिट जादों बेदर थाबा बांसिन मोजां जायोलै लोंनो हिटसिन जायो बेदरखौबो फुरा खुरिसे लाखादों होखावखानोसै दिनैबा
अनसुमाया खालि लोंनायल' खामानियावबो थांला मायावबो थांला बिथिंजाय माइरंआबो जोबसिगोन आरो ओंख्रियाबो जेबोआनो गैया आलु दरनि नामाल' दङ ओमफ्राय दालि एसेल' दङ ओमफ्राय जेबोआनो गैया जानाय थावबो जोबना दङ अनसुमा मायो अनसुमा न'आव जेबो गैला गासैबो जोबसिगोन माइरंआबो बारा गैला आरो आलुआबो दरनि दङ दालियाबो एसेल' दङ ओमफ्राय जानाय थावबो गैया ओइ लोंनायफोरावलाय मा डिस्टार्बलै एसेबां बिन्दासै लोंबाय दङ आङो बे मा तेव बखि फैयोलै दै बखियाखै आं बुंदोंसो अनसुमा जेबोआनो गैया जों माखौ जाना थागोन दिनै जानानै माइरंआथ' गाबोन थांगोन देनाय नाथाय ओंख्रिफोरा जेबोआनो गैला आं मोनथिया बेफोरखौ आं मोनथिया अनसुमा नों खामानिखौ मानो गारखो दे नों खामानियाव थांफिन नङाबा जों बोरै सोलिगोन मा मोनजाया जाजानो गिदिं नामा आरो माइरं गैया थाव गैया संख्रि गैया बानलु गैया थां लायनो थां आंखौलाय माखौ थिनबाय थाखो नों मा नों प्रेगनेन्टबानोखि बेफोरखौ लायनो हाया नामा लायनोथ' हागोन दे नाथाय आखायाबोथ' फैसा थानांगोन ना आंनाव फैसा गैया आं मा खालामनांगौ थां खामायनो थां आं बेफोरखौ जेबो मोनथिया अनसुमा एथ' अन्थाइ बिखा जानाङा नोङो दे नों आंखौ सेया नों आंखौ साननाङा गथ'नि थाखायथ' नों सान आरो बेफोरबायदि अबस्थायाव आं बोरै खामानि मावनो थांनो नों एसे बुजिनांगौ ना अनसुमा आं जेबो बुजि मोना थां बेनिफ्राय आं लोंनायाव डिस्टार्ब होफैनाङा दे सोर मा जायो जाया आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया थां आंनिफ्राय गोजानाव थां अनसुमा मानो बेफोरबायदि बुंदों नोङो बोरै एसेबां अन्थाइ बिखानि जालांनो हागौ नोङो अनसुमा औ आं अन्थाइ बिखायानो दे आं गाज्रियानो दे आं गाज्रिजोंलाय मानोथ' हाबा जानायमोन नोङो आरो दाबोलाय मानो दंबाय थायो आंजों थां नोंनि रामु सिं बोराइजों थांबानो जाबाय थां नोंनि एक्टरजों आंजोंलाय मानो थाबाय दङ रामु सिंजों जेबो सोमोन्दो गैला आंहा अनसुमा नों जुदि आंखौ बेफोरबायदि खालामगोन होनना मोनथिनायमोनबा आं नोंजों जुलि जायामोन ना नाथाय नोंदि आंखौ अनगोन जाहोगोन होननानै नों आंखौ लाबोदों जुलिबो खालामदों नाथाय नों मानो बेफोरबायदि जालांखो आंथ' नोंजों जबरदस्तिबो फैयाखै नाथाय नों आंखौ दिनै मानो बेफोरबायदि खालामखो गथ'नि बागैथ' एसे मोजां सान एसे अन गथ'खौ आं जेबो गथ' सथ' मोनथिया ओंखारलां आंनि मेगननि नोजोरनिफ्राय माखौ बखिबाय थादों लोंनायफोराव खालि डिस्टार्बल' होयो बाल बखिनायल' माइरं गैया थाव गैया संख्रि गैया बानलु गैया आलु गैया दालि गैया रागासो थिर जोङोलै आङो मोखांखौथ' नायनोनो बाखायो आरो माथो खोनानोबो बिराद बाखायो बाराबा नागारलांगोनलै बाल सोरबाखि एथ' सहायना थानो हायो नामा इसेबो फिलिंसानो फैया बिदि आंनि हिनजाव जेबो फिलिंसानो गैला बिनि फारसे बाल मा साननानैदि मा मानानैदि हाबा लादोंमोन आङो दै नागारना थांगारगारगोलै रखद बाल सान्थि गैया बेयाव मोखांखौ नुबानो सान्थि जाखायो आं आरो माथोखौ खोनाबानो बिनि सायाव आरो तेव माइरं गैया थाव गैया संख्रि गैया बानलु गैया पियास गैया माने आंनि जिउखौ बिराद असान्थि खालामना दोनदों बे गांजेमा गोसोमा रामु सिंनि हिनजावा रामु सिं आमाया बेखौ हाबा खालामनानै बिराद गिदिर गोरोन्थि मावना लाफ्लांदोंलै दा आंहासो जिउआ असान्थि